खुलुमबाय लोगोफोर, दियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ आसाम सोरखारा बर', गार', मणिपुरि आरो हामर बिजोंनि थाखाय स्पेशेल टेट 2022 फोसावदों। सिसिटुआया इन्टारिम अबजेक्शन आरो साजेशनखौ ग्रुप अफ मिनिस्टार्सनि चेयारमेन डक्टर रनज पेगुनो गथायबाय। सान्तिपुराव गोदान केजिबिभि बिल्डिंखौ बेखेवबाय। बिटिसिआ एमसिएलएफोरनो गोदान बिफान थिसनबाय। टिंखंआव फिन थावनि पाइपलाइन बेरफ्रुदों, डिब्रुगड़ ओनसोलाव गिखांनाय सोमजिहोदों। सा 5 ड्राग्स फालांगिरि हमदों, काछाराव 2 कौटि रांनि हेर'इन जब्द। कालिबराव गिख्रंथाव अर खामनायाव 3 दाननि गथ'सानि जिउ खहा। सानजा दिल्लीयाव सासे सुबुङा बिमा, बिनानाव आरो उन्दै फंबायखौ बुथारदों। सिएम तुलिराम रमहांआ थागिबि नखरफोरनो बेसेन नाङै हा पाट्टा राननानै होयो। जरहाटआव गोदान मुगानि इन्टिग्रेटेड माइ प्रसेसिं इउनिट गायसनदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ आसाम सोरखारा बर', गार', मणिपुरि आरो हामर बिजोंनि थाखाय स्पेशेल टेट 2022 फोसावदों। आसाम सोरखारा फरायसालि सोलोंथाइ बिफाननि गेजेरजों बर', गार', मणिपुरि आरो हामर बिजोंनि फरायसालिफोरनि थाखाय गाहाय गुदि आरो गोजौ गुदि थाखोनि थाखाय स्पेशेल फोरोंगिरि उदायथि आनजाद टेट 2022 खौ फोसावदों। 6 जानुवारि 2022 आव फोसावनाय मावख'आरि फोसावथायनि बादिब्ला हादोरसानि गुदि फरायसालिफोराव राव फोरोंगिरिफोरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय स्पेशेल टेट खुंनाय जादों। एनसिटिइ मानदण्डखौ आबुं खालामग्रा आसामनि अरायथा थागिरिफोराल' एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन आर'ज गाबहरनाया दिनै 7 जानुवारि 2022 निफ्राय seva.online.org, ssa.assam.gov.in आरो scert.assam.gov.in जों लोगोसे मावख'आरि वेबसाइटनि गेजेरजों जागायगोन। जेबो नेगेटिभ मार्किं होनाय जानाय नङा आरो सोंथि बिलाइफोरा असमिया, बांला, बर' आरो इंराजि रावाव मोनगोन। काछार, डिब्रुगड़, क'क्राझार, कामरुप, कामरुप मेट्र', हजाइ आरो सनितपुर जिल्लाफोराव आनजादनि मिरुफोर गायसननाय जागोन। टेटनि फोरमान बिलाइया अराय जिउनि थाखाय सोलिगोन। आनजादनि मासुलखौ सरासनस्रा थाखोनि थाखाय 550 रां, एससि, एसटि, अबिसि, एमअबिसिनि थाखाय 450 रां आरो पिडब्लिउडि बिजाथिफोरनि थाखाय 300 रां होनाय जादों। मावख'गिरिफोरा बिजाथिफोरखौ आपडेटनि थाखाय मावख'आरि वेबसाइटफोरखौ सम बादियै नायबाय थानो बोसोन होदों। नैथि खौराङाव दङ सिसिटुआया इन्टारिम अबजेक्शन आरो साजेशनखौ ग्रुप अफ मिनिस्टार्सनि चेयारमेन डक्टर रनज पेगुनो गथायबाय। आसाम सोरखारा आसामनि बांसिन सुबुं अनजिमा थानाय आरो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय मोन 6 हारिनो एसटि मोनथाय होनायनि थाखाय थांनाय 29 नबेम्बर 2025 अक्ट'आव आसाम आयेन आफादाव गथायनाय रिपर्ट आरो रेकमेन्डेशन्सखौ हेंथा खालामनानै आरो बे रिपर्टनि सोमोन्दै गोथौवै आरो गुवारै नायबिजिरफिननो थाखाय सिसिटुआया मोनसे कनसालटेटिभ ग्रुप दानानै होदोंमोन। सुहास चाकमानि चेयारमेनशिपआव सा 10 सोद्रोमाफोरखौ लानानै दाजानाय कनसालटेटिभ ग्रुपआ थांनाय 2 जानुवारि 2022 अक्ट'आव जिअएमनि रिपर्ट आरो रेकमेन्डेशन्सखौ बिथा खालामनानै नायबिजिरफिननानै रोखा मोनसे अबजेक्शन आरो साजेशन रिपर्टखौ सिसिटुआनो गथायो। बे रोखोमसे अबजेक्शन आरो साजेशनखौ सिसिटुआनि मोनसे हानजाया मैया जिअएमनि चेयारमेन डक्टर रनज पेगु बिथांनो बिथांनि मावख'आव गथायनाय खौरांखौ खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ सान्तिपुराव गोदान केजिबिभि बिल्डिंखौ बेखेवबाय। 6 जानुवारि 2022 आव बिटिसि सोलोंथाइ बिफाननि मान गोनां मावफुं सोद्रोमा श्री रबिराम नार्जारिनि बिथाङा सान्तिपुराव कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालय केजिबिभिनि गोदान बिल्डिंखौ बेखेवनानै होयो। बेखेवनाय हाबाफारियाव मानगोनां एमसिएलए आरो बिटिसि चिरांनि जिल्ला कमिशनार श्री जतिन बरा, चिरांनि फरायसालिफोरनि नायदिंगिरि आरो सोलोंथाइ बिफाननि गुबुन गुबुन मावख'गिरिफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियाव फरायसालिनि फोरोंगिरिफोर आरो फरायसाफोराबो बाहागो लादों।
बे समाव मानगोनां सुबुंफोरा हिन्जावसाफोरनि सोलोंथाइनि गोनांथिनि सायाव नोजोर होनानै बुङो दि गोदान बिल्डिंआ फरायसाफोरनि थाखाय साबसिन सोलोंनायनि खाबु होगोन। बे हाबाफारिया BTC ओनसोलाव सोलोंथायारि दाथायखौ गोख्रों खालामनायाव आरोबाव मोनसे आगानखौ नोजोर होयो। ब्रैथि खौराङाव दङ BTCआ MCLAफोरनो गोदान बिफान गथायबाय। बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल BTCआ सुबुं सिबिथाइ आरो मोजां खुंथायनि थाखाय काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेमब्लि MCLAनि सानै सोद्रोमाफोरनो गोदान बिफान थिसननायनि थाखाय मोनसे फोसावथाइ फोसावदों। फोसाव बिलाइनि बादिब्ला 27 नं नाग्रिजुलि ST नङै बियाबखौ ना फिसिनाय, आदार आरो नोगोरारि जगायथाय FCS आरो कनजुमार एफेयार्स बिफाननि बिबान होनाय जादों। फारसेथिं मानगोनां MCLA मुं सायख'जानाय श्री कामेश्वर रायखौ हा संरैखाथि आरो सेरिकालचार बिफानफोरनि बिबान होनाय जादों। बे बिथोनखौ BTCनि गाहाय नेहाथारिया फोसावदों आरो बे बिथोना थाबैनो गोहोम गोग्लैगोन। बाथि खौराङाव दङ थिंखंआव फिन थावनि पाइपलाइन बेरफ्रुदों, डिब्रुगड़ ओनसोलाव गिखांनाय सोमजिहोदों। थांनाय मोनायाव बेबादिनो सेरनायनि माखासे घन्टानि उनावनो मंगलबारनि फुङाव थिंखंनि चालमारि दिगालिया ओनसोलाव मोनसे क्रुड थावनि पाइपलाइनआ फिन बेरफ्रुयो। बे पाइपलाइननि बिगोमाया अइल इन्डिया लिमिटेडनि। गोदान बायनायनि जाहोनाव गोथां थावआ गोजौ नारसिनथायनि जाहोनाव खाथिनि आबाद फोथार आरो ना फुख्रिफोराव गोसारदों। गोख्रों मोदोमनाय आरो गुबुन मोनसे गिदिर जाब्रबथायखौ गिनानै गामिनि सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदों। जायगानि सुबुंफोरा वेलखौ नेवसिनायनि थाखाय दायनिगिरि खालामो। सिगांनि फोसाबनायफोरा खालि दान्दिसेनि थाखायल' आरो सेरनायखौ होबथानो थाखाय थोजासे नङामोन होनना बुङो। नैथि सेरनायखौ दबथायनो थाखाय वेल हानजाफोरा घन्टासेसो खामानि मावो। थागिरिफोरा गावसोरनि खहानि थाखाय खहा सुफुंनायनि दाबि खालामदों आरो बिबानगिरिफोरखौ गोजाम पाइपलाइनफोरखौ सोलायनो थाखाय खावलायो जाहाथे इयुनाव बेफोरबादि गिख्रंथाव जाथायफोरखौ होबथानो हायो। द'थि खौराङाव दङ साबा ड्राग्स फालांगिरि हमदों, काछाराव 2 कौटि रांनि हेर'इन जब्द'। काछार पुलिसआ सानफ्रोमबोनि नायबिजिरनायाव सुनाबारि घाट बाइपासआव गंनै गारिखौ होबथानानै साबा सन्देह गोनां ड्राग्स फालांगिरिफोरखौ खायो। मावख'गिरिफोरा 406 ग्रामसो हेर'इनखौ जब्द' खालामदों, जायनि बाजार बेसेना 2 कौटि रां जागोन। बिबानगिरिफोरा बे अपारेशननि थाखाय पुलिसखौ बाख्नायदों। बेयो फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानो थाखाय हादोरसानि गोख्रों नाजानायनि मोनसे बाहागो होनना बुङो। ड्राग्सनि गुदि आरो थावनिखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ कालिबराव गिख्रंथाव अर खामनायाव 3 दाननि गथ'सानि जिउ खहा। समबारखालि कालिबरनि बरगुलि ओनसोलाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गंनै न'फोरा सिलिंखार जायो आरो मोननै नखरफोरा गोबां खहा जायो। बे अरा रजब आली आरो मतिबुर रेहमाननि न'फोरखौ सिलिंखार खालामदों आरो नखरनि गासैबो बेसादफोर, नोगोद रां आरो गोनां फोरमानलाइफोरा खामजोबदों। दुखुनि बाथ्रा दि मतिबुर रेहमाननि 3 दाननि उन्दै गथ'आ अराव गोब्राबै खामग्लियो आरो उनाव जिउ गोमायो। बे जाथायाव गुबुन 2 सुबुङाबो जोखोम जादों। आमबागान आरो कालिबरनि अर खोमोरग्रा गारिफोरा जाथायथिलियाव सौहैयो आरो अरखौ सामलायो। पुलिसआ अर खामनायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। फारसेथिं मावख'गिरिफोरा रिलिफ हेफाजाबनि थाखाय खहा जानायखौ बिजिरगासिनो दं। 8थि खौराङाव दङ सानजा दिल्लीयाव सासे सुबुङा बिमा, बिनानाव आरो उन्दै फंबायखौ बुथारदों। सानजा दिल्लीनि लक्ष्मीनगराव 25 बोसोर बैसोनि सासे सुबुंखौ गावनि बिमा, बिनानाव आरो उन्दै फंबायखौ गावनि न'आवनो बुथारनाय जाथायनि थाखाय खानाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सयबीर सिंह मुंनि सुबुङा समबारनि बेलासियाव पुलिसनो गावखौ गथायो आरो मावख'गिरिफोरनो बुंदों दि बिथाङा गावनि नखरनि सोद्रोमाफोरखौ बुथारदों। न'नि सिङाव पुलिसआ बिनि बिमा 46 बोसोर बैसोनि कबिता, 24 बोसोर बैसोनि बिनानाव मेघना आरो 14 बोसोर बैसोनि फंबाय मुकुलनि गोथै सह'खौ मोनो। दायनिगिरिया पुलिसनो फोरमायदों दि नखरनि सुबुंफोरा रांनि गोब्राब जेंनाजों मोगा-मोगि जानांदों आरो खामानि गैयैनि थाखाय बियो नारसिननायाव गोग्लैदोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बियो जाग्रा आदारजों बिस गोनां बेगरखौ गलायनानै बुथारनायनि सिगां गावनि नखरनो जाहोदोंमोन। जाथायनि सायाव केस रेजिस्टार खालामनानै पुलिसआ नायबिजिरगासिनो दं। 9थि खौराङाव दङ KAACCM तुलिराम रंहांआ थागिबि नखरफोरनो बेसेन नाङै हा पाट्टा राननानै होयो।
कार्बि आंलं गावखुंथाइ गौथुम KASCनि गाहाय मावफुं सोद्रोमा CEM तुलिराम रंहांआ हामरेन बियाबनि हारलं सेबात ओनसोलाव जानाय मोनसे सुबुं जथुमाव सा 2500सो थागिबि नखरफोरनो बेसेन लायाजासे हा पाट्टा होयो। हा पाट्टाफोरा ओनसोलारि सुबुंफोरखौ गोबां जोलैनिफ्राय थाबोनाय हानि आयेन बादियै बिगोमाथि मोननायाव मदद होगोन। श्री रंहां बिथाङा बुङो दि काउन्सिलआ गासै काउन्सिल ओनसोलफोराव 8 लाखनिबो बांसिन पाट्टा होनो थांखि लादों जाहाथे रावबो थागिबि नखरा हा गैजायै जानानै थाया। बिथाङा जिल्लानि जिउ खुंनायखौ साबसिन खालामनो थाखाय गोदान लामा मावथांखि आरो फरायसालिफोराव 1000 साख्रि बेखेवनायखौबो फोसावो। गोबां थागिरिफोरा खुसि जादों। बिथांमोनहा बुङो दि हानि लेखा बिलाइफोरा बिथांमोनखौ दावराव-दावसिनिफ्राय रैखाथि होगोन आरो बिथांमोनहा सोरखारनि मुलाम्फाफोरखौ मोननायाव मदद खालामगोन। जेथि खौराङाव दङ जरहाटआव गोदान मुगानि इन्टिग्रेटेड माइ प्रसेसिं इउनिट गायसनदों। जरहाट एग' प्राइभेट लिमिटेडआ जरहाट जिल्लानि झान्सियाव 7.5 कौटि रांनि गोदान इन्टिग्रेटेड माइ प्रसेसिं इउनिट गायसनदों। गोदान मुगानि राइस मिलआ जौगा थाखोनि मेसिनारि गोनां आरो बेयो जायगानि आबादारिफोरखौ गावसोरनि माइखौ थोंजों मोजां बेसेनाव फाननायाव मदद होगोन। बे इउनिटखौ मावख'आरि महरै 30 दिसेम्बर 2025आव जरहाट जिल्ला कमिशनार जय शिवानीआ बेखेवनानै होदों। बांसिन पुन्जिआ बुहुमनां बेंकनि अनसुंथाइ आरो सरकारनि मददनिफ्राय फैदों। आद्रा थानाय बिबांखौ कम्पानिनि बाहागोआरिफोरा होदों। बे प्लान्टआ घन्टासेयाव 4 टनसो माइखौ प्रसेस खालामनो हायो आरो बोसोराव 10,000 मेट्रिक टनसो माइखौ सामलायगोन होनना साननाय जादों। बेयो जायगानि लाइमोनफोरनि थाखाय साख्रिनि खाबुबो सोरजिगोन। फालांगियारि दिहुननाया थाबैनो जागायगोन आरो माइरंखौ कम्पानिनि गावनि ब्रान्डनि सिङाव फाननाय जागोन। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।